खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांखौ बरायबाय। सानफ्रोमबोनि बायदि दिनैबो जों नोंथांनि थाखाय राशिफल लानानै फैदों। दिनै अक्ट'आ 1 जुलाइ 2026 आरो साना बुधबार। बुधबारनि गोथार सानखौ भगबान श्री गणेशनि मुङाव बावनाय जायो। बे सानाव थार गोसोजों फुजा खालामनाया जिउनि गासैबो जेंनाफोर आरो हेंथाफोरखौ गोजान खालामो होनना फोथायनो हायो। भिडिअ'खौ जागायनायनि सिगां फै दिनैनि साननि गियानारि बाथ्राखौ मिथिनि। खैफोद जोबब्ला गासैबो दुखुआ जोबलाङो। जिउआव जेसेबांखि गिदिर हेंथा जाया मानो, साहस आरो सैथो फोथायनायजों मोनफ्रोमबो जेंनाफोरखौ फेजेननो हायो। बिदिब्ला फै जों दिनैनि राशिफलखौ गणपति बाबानि मुंजों जागायदिनि। कमेन्ट बक्सआव जय श्री गणेश लिरनो दाबाव, जाहाथे नोंथांनि गासैबो खामानिफोरा मोजाङै जोबहैयो। गिबियावनो दङ मेष राशि। सरासनस्रा फिथाइ। बुधबारनि बे साना नोंथांनि थाखाय मेलेमारि गोहो आरो आखा-फाखानि गोहोजों गिदिर जाफुंसार जागोन। खामानि थिलियाव सोलिफुबाय थानाय गोजाम जेंनाफोरा दिनै जोबगोन आरो नोंथांनि गोजौ मावख'गिरिफोरा नोंथांनि खामानिखौ खुलायै बाख्नायगोन। फालांगियाव गोदान बिरोंदामिन आरो गियाननि बाहायनाया आयनि गोदान फुंखा सोरजिगोन, जाय नोंथांनि रांखान्थियारि थाथायखौ गोख्रों खालामगोन। नखरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे धोरोमारि दावबायनायाव थांनो हानायनि खाबु दं, जाय गोसोआरि गोजोनखौ लाबोगोन। नोंथांनि जिउनि लोगोरिजों सोमोन्दोआ बांगोन आरो नोंथाङा मोनफ्रोमबो बिथिङावनो बिसोरनि आबुं हेफाजाब मोनगोन। खाफाल गोनां नम्बरा 5, खाफाल गोनां गाबआ गोजा गोथां गाब आरो खाफाल गोनां दिगा साहा। वृषभ राशि। सरासनस्रा फिथाइ। दिनै नोंथांनि बुथुमनाय धोन आरो सुखु सुबिदाफोरनि गोसारथि जागोन। हरखाब थाबथानाय रां एबा आजै-आजौनि सम्पथिनिफ्राय गोबां रांखावरि मुलाम्फा जानायनि गोबां सानफावना दङ। बिजिरसालि एबा न' सम्पथिजों सोमोन्दो थानाय गोजाम दावराव-दावसिफोरखौ दिनै नोंथांनि फारसे आबुङै फोजोबनो हागोन, जाय गोसोनि बजखौ खमायगोन। मोजां मोनज्लायनाय आरो नखर। मोनाबिलि समाव नखरनि सुबुंफोरजों गोजोनै थांगोन आरो न'आव माबा मोनसे मोजां हाबानि थियारि खालामनो हागोन। सावस्रिनि बेलायाव दिनैनि साना मोजां जागोन आरो गोजाम बेरामनिफ्राय रैखा मोनगोन। खाफाल गोनां नम्बरा 8, खाफाल गोनां गाबआ गुफुर, खाफाल गोनां दिगा खोला सानजा। मिथुन राशि। मिथुन राशिनि थाखाय दिनैनि साना गावखौनो फोथायनाय आरो गोहोखौ गोदान गोजौसिम लांनो थाखाय जागोन। समाजारि बिथिङाव नोंथांनि मुंदांखाया बांगोन आरो गोनां सुबुंफोरजों नोंथांनि सोमोन्दोआ गोख्रों जागोन। जायफोरा गोदान साख्रि एबा केरियार सोलायनाय नागिरगासिनो दं, बिथांमोना दिनै मोनसे गिदिर आरो मुलाम्फा गोनां खाबु मोननो हागौ। नोंथांनि सोरजिलु सानस्रि आरो बिबुंथिनि जादुआ मानसिफोरखौ गोहोम खोख्लैगोन। नोंथांनि गाज्रि जानाय हाबाखौबो गोरलैयैनो मावफुंगोन। मोजां मोनलायनायनि जिउआव रमान्स आरो गावजों गाव बुजिलायनाया बांगोन, जाय सानखौ गोजोनथाव खालामगोन। खाफाल गोनां अनजिमाया 3, खाफाल गोनां गाबआ बाथ' गाब, खाफाल गोनां दिगा सानजा। कर्क राशि। सिनाय मोनै सुबुंफोरनि सायाव मेगन नुयै फोथायनाय दाखालाम दिनैनि दिनाव, नङाब्ला फालांगियारि लेनदेनाव खहा जानो गोनां जानो हागौ। दिनैनि साना नोंथाङा गावनि जानाय आदार आरो रांखान्थियारि बाजेट मोन्नैयावबो जर'खा गोसो होनो गोनां जायो। मोजां मोनज्लायनाय आरो नखर। गोब्राब समाव नखर आरो जिउनि लोगोरिनि आबुं हेफाजाबा नोंथांनि गोसोखौ गोजौ लाखिगोन। खामानिनि थिलियाव बांद्राय खामानि मावनायनि जाहोनाव गोसोआरि आरो देहायारि मेंनाय मोनदांनो हागौ, बेनिखायनो खामानिनि गेजेराव जिरायनाय ला। मोनाबिलियाव भगबान गणेशखौ सिबिनानै आरो बिथांनो फुजा होनानै नोंथांनि गासैबो हेंथाफोरखौ फोजोबना लानो हागोन। खाफाल गोनां अनजिमाया 2, खाफाल गोनां गाबआ सिलभार गाब आरो खाफाल गोनां दिगा सा सोनाब। सिंह राशि। दिनै सिंह राशिनि थाखाय मोनसे सान जाय रांखान्थियारि बिथिङाव गोबां जाफुंसारनाय लाबोगोन। दिनै गोबां समनि थाखाय थाबथानाय रांखौ मोनब्ला नोंथांनि रांखान्थियारि हालोदाव गोबां जौगानायखौ नुनो मोनगोन। फालांगियाव मोनसे गोदान गिदिर बाहागोदारि एबा गोरोबथाखौ थि खालामनो हायो, जाय इयुनाव गोबां मुलाम्फा होगोन। समाजनि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरजों नोंथांनि खाथि सोमोन्दोआबो बांगोन, जाय नोंथांनि खामानि मावनायाव नोंथांखौ मुलाम्फा होगोन। मोजां मोनज्लायनाय आरो नखर। गथ'सानि फारसेनिफ्राय सोलोंथाइ एबा केरियारजों सोमोन्दो गोनां माबाफोर मोजां खौरां फैयोब्ला न'आव रंजानायनि आबहावा थागोन। खाफाल गोनां नम्बरा 1, खाफाल गोनां गाबआ सना गाब आरो खाफाल गोनां दिगा सा सानजा। कन्या राशि।
फरायसाफोरा जायखिजाया बादायारि आनजादाव गावसोरनि खस्थ'नि लुबैनाय फिथाइ मोनगोन। दिनै साख्रि मावनाय सुबुंफोरनि थाखाय जौगानाय आरो मासि आरो मान सन्मानखौ बांहोनायनि सान जागोन। मावख'आव नोंथांनि गोदान रोखोमनि हाबाखौ बाख्नायनाय जागोन आरो नोंथांनो मोनसे गोनां मावथांखिनि बिबानखौ गथायनो हागौ। नोंथाङा गोबाव समनिफ्रायनो बानायगासिनो थानाय गोदान गारि एबा हा बायनायनि सानथांखियाव दिनै जाफुंसार जानो हागौ। बिमा बिफानि सावस्रिया मोजां जागोन, जाय गोसोनि साननायखौ आबुङै फोजोबगोन। खाफाल गोनां अनजिमा 6, खाफाल गोनां गाबा गोथां, खाफाल गोनां दिगा साहा। तुला राशि। सरासनस्रा फिथाइ। खाफालनि आबुं हेफाजाबजों नोंथांनि गासैबो थाबथानाय आरो जेथो गोनां खामानिफोरा दिनै जेबो हेंथा गैयाजासे थाबैनो फोजोबगोन। धोरोमारि आरो समाजारि खामानिफोराव नोंथांनि गोसो गुदुं जानाया समाजाव नोंथांनि मान आरो गोग्गानायखौ बांहोगोन। जुदि नोंथाङा गोजौ सोलोंथाइ एबा गोदान फालांगिजों सोमोन्दो लाखिनानै गुबुन हादोराव दावबायनो सानदों, अब्ला दिनैनि साना मोजां खौरां होनो हागौ। मोजां मोननाय आरो नखर। नोंथांनि जिउनि लोगोरिजों सोमोन्दोआ गोख्रों जागोन आरो नोंथाङा सानैजों इयुननि सानथांखिफोराव रां थिसननो थिरांथा लागोन। गोसोआरि महरै नोंथाङा जोबोद गोजोन आरो गोहोगोरा मोनदांगोन। खाफाल गोनां अनजिमा 7, खाफाल गोनां गाबा अख्रां गोथां गाब, खाफाल गोनां दिगा सोनाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथांखौ जायखिजाया रोखोमनि हरखाब आरो दान्थे-बिदान्थेनिफ्राय आबुङै गोजानाव थानो बोसोन होयो। खामानिनि थिलियाव माखासे आन्दोनि सुथुरफोरा नोंथांनि सावगारिखौ गाज्रि खालामनो नाजानो हागौ। बेनिखायनो नोंथांनि आन्दोनि आदबफोरखौ रावनोबो फोरमायनाङा। गारि सालायबाय थानाय समाव गोख्रैथिखौ दबथायना लाखि आरो लामा रैखाथिनि नेमफोरखौ गोख्रोङै मानि, नङाब्ला जखम जानायनि समभावना दङ। सावस्रिनि फारसे सांग्रां जा। जरायाव सानाय एबा बोथोरारि बेरामा जेंना जानो हागौ। मोनाबिलियाव हनुमान शिबखौ सिबिनाया नोंथांनि गासैबो जेंनाफोरखौ फोजोबगोन आरो गोसोआरि हेफाजाब होगोन। खाफाल गोनां अनजिमाया 9, खाफाल गोनां गाबा डार्क मारुन गाब, खाफाल गोनां दिगा खोला। धनु राशि। लोगोफोरनि हेफाजाबजों जायखिजाया गोजाम थाबथानाय सरकारि खामानिफोरा दिनै गोरलैयैनो फोजोबगोन, जाय गोसोखौ गोजोन होगोन। फालांगियाव गोदान बायग्राफोर दाजाबदेरनायजों सानफ्रोमबोनि आयआ गोबां बांगोन। मोजां मोनज्लायनाय आरो नखर। दिनै हाबा जानाय जिउ आरो फालांगियारि बाहागोदारिनि थाखाय जोबोद गोजोनथाव आरो गोदै फिथाइ होगोन। थांनाय माखासे साननिफ्राय बिसि एबा फिसायजों माबाफोर गोसो थोज्लायनाय जादोंब्ला दिनै आबुं जोबगोन। जायफोरा हारसिं दं बिसोरनि थाखाय दिनैनि माखासे साबसिन आरो साबजाथावसिन जुलिनि थांखिफोरा फैनो हागौ। खाफाल गोनां अनजिमाया 4, खाफाल गोनां गाबा गोमो, खाफाल गोनां दिगा सा सानजा। मकर राशि। दिनैनि साना नोंथांनि बेरेखा आरो सुथुरफोरनि सायाव नोंथांनि गोख्रों देरहानायखौ रोखा खालामगोन। नोंथांनि गोहो आरो साहसखौ नुनानै खामानि थिलियाव बादायारिफोरा गावनो गाव उनफिनगोन। बिजिरसालियाव सोलिबाय थानाय केसफोर एबा आयेनारि दान्थे-बिदान्थेनि थिरांथाया दिनै नोंथांनि फारसे फैनायनि गोख्रों समभावना दं। गोबाव समनिफ्रायनो थाबथाना थानाय रांखौ हरखाबै मोन्नायजों नोंथाङा नोंथांनि जायखिजाया गोजाम दाहारखौ सुख'नो हागोन। सावस्रिनि बेलायाव साना मोजां जागोन। गोजाम देहायारि जेंनाफोरनिफ्राय दिनै गोबां मोजां खौरां मोननो हागोन। खाफाल गोनां नम्बरा 8, खाफाल गोनां गाबा गोसोम, खाफाल गोनां दिगा खोला सोनाब। कुम्भ राशि। नोंथांनि सोरजिलु रोंगौथि आरो मेलेमारि गोहोखौ बांहोनो थाखाय दिनैनि साना मोनसे मोजां सान जागोन। फरायसाफोरा फरायनायाव मोजाङै लाखिनो आरो मोजां फिथाइ मोननो गोरलै मोनगोन। जिउ राहा आरो रां, आरिमु, लिरनाय, डिजाइनिं एबा टेकनिकेल आयदाजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा दिनै समाजाव मोनसे गिदिर मान एबा गोदान मावथांखि मोननो हागोन। स्टक मार्केट एबा गोलाव समनि रां थिसननायजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा दिनै गोबां सानस्लाबै राङारि मुलाम्फा मोननो हागौ। मोजां मोनज्लायनाय जिउआव गावजों गाव गोदान थुलुंगा, रमान्स आरो मान मोनगोन, जाय गावजों गाव सोमोन्दोखौ आरोबाव गोथौसिन खालामगोन। खाफाल गोनां नम्बरा 11, खाफाल गोनां गाबा गोसोम, खाफाल गोनां दिगा सोनाब। मीन राशि। दिनै नोंथांनि गुबै नोजोरा जागोन बेसादारि सुख सुबिदा जौगानाय आरो नखरनि सुखु गोजोनखौ बांहोनाय। गोदान न', हा एबा जायखिजाया फालांगियारि सम्पथि बायनायनि सौदाखौ दिनै थि खालामनो हागोन। मावख'नि लोगोफोर आरो गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरनि गोबां गोरोबलायनायनि गेजेरजों नोंथांनि थाबथानाय गासैबो खामानिफोरा समनि सिगाङावनो फोजोबगोन। मोजां मोनज्लायनाय आरो नखर। बिमानि सावस्रियाव गोबां जौगानायजों गासै नखरनि गोसोआरि नारसिनथाया खमायगोन आरो न'आव गोजोन आरो गोजोननाय थागोन। मोनाबिलियाव नोंथांनि जिउनि लोगोरिया
एबा लोगोरिजों मोनसे निजोम आरो मिथिंगायारि जायगायाव थांनो हागोन। खाफाल गोनां नम्बरा 3, खाफाल गोनां गाबा गेरुवा गाब, खाफाल गोनां दिगा सानजा। अब्ला लोगोफोर, बेयो दिनैनि गासै 12 राशिफोरनि आबुं राशि। आसा खालामो बेयो नोंथांखौ नोंथांनि साननि सानथांखि खालामनायाव मदद होगोन। भिडिअखौ नोंथाङा मोजां मोनबायब्ला बेखौ लाइक खालाम, चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। कमेन्ट बक्सआव जय श्री गणेश लिर, नोंथांनि गासैबो जेंनाफ्रा सुस्रांनायनि लामा गेवगोन। गाबोन मोनसे गोदान राशिफल आरो गोदान मोजां गोहोजों लोगो मोनफिनगोन। गावखौ जोथोन ला, गोजोन्थों आरो दिनैनि साना मोजां जाथों।